Hai लोगोफोर फै जोङो दायो मेगन मुसेफोर सोमावलायनाय बादायलायनाय आरोना आरो आंनि इउटिउब चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आंनि कमेडि साइज मेगन मुसेफोर बादायलायनायखौ दा नोंथांमोन आं दायो नोंथांमोननो सोमावनानै दिन्थिनोसै नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायबानो जाबाय नायनायनि उनाव नायदो आंनिखौ I'm out of reasons, I'm out of rhyme, but I'll only tell you that I'm out of time. I'm sick of love songs, I'm tired of this, and I wanna tell you straight just like it is. You're watching me like you want me, but you're still फारसेथिं बारा मोजां जाया माने गोसोआ एसे बेलेगथिं थांबानो माने बोरैबा जायो आरोना माने एकदम ध्यानसे खालामनांगौ जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नाय आरो हायोबा हायो हायाबा हाया कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दा एसेनोसै आंनि टाइम पास भिडिअआ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना दे